खालामदों खोन्थानाय मामिदो मा खालामफैदो माइ गाखोफैदोंना फैयाखै होननाय माइ गाखोफैदों मामिदो हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव गासिबो बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय बे ब्लगानो जाहैबाय आं दिनै दुब्लियाव फैदों ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोना आङो देखायनो नागिरदों माने दै लोमजोबनानै जोंहानाव जेनेबा जों मैगं गायनायफोरा थैजोबदोंमोन ना ओमफ्राय माया थांखो माया थैखो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों माने जों माजों आंजों दुब्लियाव माइ लामफैदों आरोना दानिया आरो सान्दुङा सेथलायाव मोजाङै नाङा नालाय बेनिफ्राय आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों आरोना गमाबो रज'बाय ओमफ्राय मामाया थैखो बिदिबा नायलांदो लेट्स ग' नै गाइस गमा आरोना गमाथ' मोजाङैनो थांबाय आरोना दै लोमबाबो बेनिफ्राय बै सिगाङाव गायदोंमोन नालाय आं बेखौ देखायनो नागिरदों मा नांगौ मा नै बेयावथ' तरमुस गायदोंमोन आरोना तरमुसा बेनिफ्राय बबावबा फांफा फांनै रज'दों आरोना गाइस नैबे फार्स्ट लाइना रज'वाखै माने मोननै लाइनल'सो खालामदोंमोन तरमुसखौ नै बेयावबो रज'वासै आरोना बे सेकेन्ड लाइन नै बेयाव फांसे रज'दों तरमुसा नै बेनो आरोना बेयाव फांसे दङ ओमफ्राय नैयावबो फांसे रज'दों नैबे तरमुस बिफाङा नै बेयावबो रज'दों आरोना बे लाइन मोनसेनिया रज'दों आरो गाइस नै बेयावबो रज'दों नै बेयावबो फांनै रज'दों स' फाइनेलि जेबो जायाबाथाय तरमुस मोनजासिगोन आरोना बोरै जायो जोंनि हायाव ओमफ्राय नैबेयाव स' नोंथांमोननो देखायबाय आरोना आङो बेयाव माने जोगोनार होदोंमोन जोगोनाराबो रज'बाय आरो बेखिनिया रज'बाय आरोना बेयावबो बबा रज'दों बबा रज'वाखै नैबे जोगोनार होनाय फांथाम होदोंमोन आरो सरि फांथाम नङा गथाम होदोंमोन बेगरखौ बे रज'जोब्बाय आरो दै लोमनानैबो फांसे फांनै रज'नायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरोना नङाबा जोबोद दुखु नांबाय थादोंमोन नै आं नोंसोरनो देखायनो सानदों आं बेनि नामखौ बावगारबाय दे माने बियो जोगोनार बायसा माबा नङा आरोना दंफाङा एसे माने सिदा गोजौ जानानै फिथाइया जोगोनार बायसायैनो गोलावसो थायो आरो बियो पुरा रज'जोबदों आरोना बेसे लाइन होदोंमोन बेखौ नुनानै बिराद खान्थेसिन मोन्दों आरोना माने फार्स्ट टाइम होनाय नायनो होननानै जोंहा हासबेन्डआ अर्डार खालामबाय फ्लिपकार्टआव बेखौ होनानै बिदि रज'बाय बेयो जोबोद खान्थे आरोना स' नै फाइनेलि गमा बेनो आरो नै बिथिंबो पालें होदोंमोन आरोना ओमफ्राय पालेंआबो बेयाव रज'दों आरो बैयाव बैयाव माबा होदोंमोन आरोना गरसि बिन होदोंमोन नाथाय बेयो रज'वासै आरोना बेखौ दुखु मोनबाय आरो थेवबो दा जिखिनि होदो बेखिनियानो मोजाङै थाबानो जासिगोन गाइसमोन आरोना बेखिनियानो आरो बे पालेंआबो लोमजोबदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय दा मार साफा जादों ओमफ्राय रोजा जाबाय आरोना उपाय गैया थेवबाबो जि साफा थांदों आरोना पालें मैगङा मोनाथ' बोसोर गोदाननि गासिबो खाना जाखाबाय जानांगौ स' जाय जायाखै जाबानो जाबाय माबादो आरोना बोसोर गोदानखौ मोजाङैनो बरायदो जों मैया जाबाय आरो बेनिफ्राय जादोंबाबो जोङो बारा इन्टारेस्ट खालामासै जेबो लोङासैबो आरोना माने सोर लोंग्रा बेयो लोंबाय ओमफ्राय आंथ' लोंखाया नालाय लोङासै आरो बेनिफ्राय नै जोंहा रानिया माने सान्दुं गोसादो न'आव थांनो लुगैबाय आरो स' नोंथांमोनाबो बोसोर गोदानखौ बरायदो आरोना मोजाङैनो जाहाथे मोजाङैनो बारग'लांनो हायो स' नोंथांमोननिसिम आंनि भिडिअआ बेखिनियानो आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन स' आङो आलियाव थाबायदों नालाय एखेबारे गाहायाव नायैसो थाबायबाय आरो ओमफ्राय बे भिडिअखिनिखौनो लाबोबाय आं दा भिडिअखौनो लाबोनो सानबाबो लाबोनो हायै जालायबाय आरोना माथो खालामनो स' बिदिनो गेजेर लाबोनो नाजासिगोन स' नोंथांमोना बोरै दङ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अल फ्रेन्ड दे मासुनो बाबाय ने